बावलांनो नाजाब्ला खन्थाइखौ लिरदों सिमांसा मुसाहारि। बावलांनो नाजाब्ला गहपुरनि बर'फोरा दाबोनो मेङाखै, दाबो बिसोर जिरायनानै थायाखै, दाबो बिसोरनाव हारिनि थाखाय नांसोमनो हानाय गोहो बोलो दङ, दाबो बिसोरनाव फोथायनाय दङ, दाबो बिसोरो नेनानै दङ। सिगां BSc आरो BTC आव हाबासैब्लाबो दा BTR आव गहपुराबो सोसनजागोन होननानै। दा फोथै बिसोरनि गोथां मिजिंखौ, फोथाय खेबस' दाखालाम बिसोरखौ। 1989 मायथाइनि आगस्ट दानाव सा 534 गहपुरनि सुबुंफोरा गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावलाङामोनब्ला बर'फोरनि थाखाय दिल्लीनि दरजायाबो गेवनाय नङामोन। बर'फोरा 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरि खालि BSc, 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालि BTC आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि BTRनि गोरोबथा खालामनो खाबु मोननाय नङामोन। बर'फोरा दिनै बिसोरनि लामा दावगालांनो हानाय नङामोन। ना बर' दैदेनगिरिफोरा बावलांजोब्बाय BSc, BTC आरो BTRनि रां थफ्ला दांनो मोननानै, जायनि जाहोनाव बिसोरखौ गले गले गालांबाय थादों, जायनि थाखाय बिसोरनि गोबां मुंख्लंफोरनो दिनैसिम एसेबो जेबो अनसुंथाइ होनो राहा लायाखै। हारसा बांगालफोरनो बा रां रुफा, हा हु बायदि रोखोमनि खाबु होनो हादोंब्ला बैसोर दुखुथिया बर' नखरफोरनो मानो होनो हाया जाखो? सोरनि नाजानायनि थाखाय नोंसोर मन्थ्रि MLA EM चिफ जानो मोनदों? ना नोंसोर एरैनो गोरलैयै मोननाय बादि मोनदों नामा? सानसुमा आरो हाग्रामा बावलांबाय दा प्रमद गबिन्दआबो बावनो नाजालांब्ला जानाय नङा। जुदि बेबादिनो बयबो खालामबाय थाब्ला नोंसोरनि जिउआवबो गोजोना फैनाय नङा। नोंसोरहा बैसोर दुखुथिया सुबुंफोरनि साव नांगोन।